बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिया जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो नामा? बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बिजयपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। सासे फोरोंगिरि दंमोनब्लाबो दा बिथाङा गुबुन दाबसे जायगायावसो दैथायहरजाबाय आरो दा बे फरायसालियाव सासेबो फोरोंगिरि गैला। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बिजयपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। दिनै बिजयपुर गुदि फरायसालियाव फरायसुला फरायसुलि, दिथागिरि आरो गामिनि रायजो राजा बिथांमोना खौरां बिजोङाव दानि गोहोआव थानाय खुंथाय सरखार आरो फरायसालि बिभागनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों। सोरखारखौ गामिनि रायजो राजाफोर आरो फरायसानि दिथागिरिजों लोगोसे फरायसालि सामलाय आफादा सोरखारखौ थाबैनो फोरोंगिरि दैथायहरनो थाखाय खावलायदों। बे फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायाखै होननानै फोरमायदों। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि गासैबो चेनेलनिफ्राय चेनेलसिम आंनि गोसोनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आं दिनै नैबे जिथु बिजयपुर गुदि फरायसालि, बेनिफ्राय बिदाय लानाय जासिगोन। आं बेयाव फैदोंमोन 2020नि सेप्तेम्बर दानाव। दा दिनै आं हायार सेकेण्डारि टेटआव पास जानायलाय बिन्याखाता, हावरागुरि बिन्याखाता हायार सेकेण्डारियाव आं सेलेक्ट जानाय जाबाय। दा बेवहाय आङो एपइन्टमेन्ट मोननानै बेयाव थांनांगौ जासिगोन। दा बे समाव आङो जोबोद दुखुबो मोनदों, मानो होनबा जोंनि फरायसालिया सासेल' फोरोंगिरिजों माने बेंजानाय, माने सोलिबाय थादोंमोन। बे लोगोसे सार इभि सासे दङ, बिथाङाबो जेनेबा इभि हिसाबै जिहेतु रिमिनारेसन बुहुत खम मोनो, माने फैनोनो हाया, गावनि लाइफनिबो खोथा थायो। दा बे समाव जों दिनै आं जुदि थाङोबा दिनै माने जिर' जाबाय। आरो दा जिर' जादोंब्लाबो बिअनिफ्राय होनदों जे गाबोन रिलिज जानाय लोगो लोगो आं सासे फोरोंगिरि हरगोन होननानै। दा बेयो जुदि थाबनो जाथारोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। ओमफ्राय लोगोसे आं दिनै खावलायनो सानदों जे जोंनि जिथु फरायसा फरायसुलिफोर दङ, बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगौ। माने जों मिथिखायो, जोंनि जिथु फरायसालि, बे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिजों जोङो बेंथेजानाय बा फोरोंजानाय, जिहेतु नांगौ बायदि जों सोलोंथाइखौ जों मोननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो जोंनि फोरोंगिरि, माने गारजेन बिथांमोनाबो गावनि गथ'खौ जिहेतु इयुन भबिसतनि थाखाय, गावनि भबिसतनि थाखाय गावनि गथ'खौ मोजां फोरोंनांगोन। आरो बे फोरोंनायनि थाखाय एसे खस्थ' खालामनानैबाबो नाजाथाबोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन। ओमफ्राय लोगोसे आङो जोंनि गथ'फोरखौ जेब्लाबो जाहाथे फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो एसे लाफानांगौ, जाहाथे देहाया एसे मोजां थायो आरो गाज्रि मैलाफोरजों गेलेयालाबासिनो माने सम बायदियै, रुटिन बायदियै माने गावनि सोलोंथाइखौ लाबाय थानांगौखौ आं खावलायदों। आरो गारजेन बिथांमोनाबो बेखौ माने एसे नोजोर बोयो, बेखौ आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों। आरो समाव आं माने मोनसे गभर्नमेन्ट साइडखौ आङो खावलायनोसो सानदों। जिहेथु जोंनिया बर' मिडियाम नङा होमबा? थ' बर' मिडियामनि प्रब्लेमा आसामिस मिडियामजों कम्पेयार खालामजाया। बिथांमोननियाव 30:1आ सोलियो, नाथाय जोंनि बर' मिडियामाव बे 30:1खौ जुदि लाबोयोबा जोंनि बर' मिडियामा गाबोन सबनियानो माने सिलिंखार जालांजोबगोन। आरो दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों, जोंनि जिहेथु आसाम स्टेटखौथ' आङो बुङोबाबो बिसोरनियाव हयथ' नांगोन ना मिथिया, खिन्थु बर'नि जिथु गभर्नमेन्ट दङ जोंहा बिटिआरआव, थ' बिथांमोना जुदि एसे गोसो होयोब्ला जोंनि बर' मिडियाम जेसेबांखिनि स्कुल दङ, फरायसालिफोर दङ, मेनलि जों गोसो होनांगौआ जोंनि एलपि स्कुलखौ गोसो होग्रोनांगोन, बेनि उनावसो बाखि उनफोरा फैगोन। नङाबा जोंहा ब्लेम मोनसे जिथु गेलेबाय थानाय दंना, ब्लेम गेम होननानै बुङो। एलपिनिखौ एमइआ दाय होयो, एमइनिखौ हाइ स्कुला दाय होयो, हाइ स्कुलनिखौ हायार सेकेण्डारि, हायार सेकेण्डारिखौ कलेजा दाय होलायगोन, कलेजखौ इउनिभार्सिटिखौथ' आङो बुङोबाबो बिसोरनियाव हयथ' नांगोन ना मिथिया, खिन्थु बर'नि जिथु गभर्नमेन्ट दङ जोंहा बिटिआरआव, थ' बिथांमोना जुदि एसे गोसो होयोब्ला जोंनि बर' मिडियाम जेसेबांखिनि स्कुल दङ, फरायसालिफोर दङ, मेनलि जों गोसो होनांगौआ जोंनि एलपि स्कुलखौ गोसो होग्रोनांगोन, बेनि उनावसो बाखि उनफोरा फैगोन। नङाबा जोंहा ब्लेम मोनसे जिथु गेलेबाय थानाय दंना, ब्लेम गेम होननानै बुङो। एलपिनिखौ एमइआ दाय होयो, एमइनिखौ हाइ स्कुला दाय होयो, हाइ स्कुलनिखौ हायार सेकेण्डारि, हायार सेकेण्डारिखौ कलेजा दाय होलायगोन, कलेजखौ इउनिभार्सिटिया दाय होगोन। बे मोनसे गेम जिथु माने चेन, बे सोलिबाय थागोन। आरो थ' बेखौ बोखारनोबा आं सानो, माने एलपि स्कुलखौ जों मोजां खालामग्रोनांगोन। आरो मोजां खालामनाया बे बिल्डिंखौल' थिग खालामबा जानाय नङा। बेयावहाय जोङो सोरनोबा गथ'फोरनो इउनिफर्म होनानै ओंखाम जाहोबाल' जों थिग जानाय नङा। बेयाव मेन बुस्थुआ जाहैबाय फोरोंगिरि। जोङो गोबां माने जोंनि माखासे पलिटिसियानफोर बिथांमोना बुंनो नागिरो, माने प्राइभेट स्कुला मानो एसेबां मोजां जायो, जेरावनोखि बिथांमोना टेटबो पास खालामाखै, बिएड डिएलएडबो गैबावा, बिथांमोननि फोरोंनाय फरायसाफोरानो एसेबां मोजां जायो। बेराफारसेथिं जोंनि सरकारियाव मोननाय फोरोंगिरिया बिएड, डिएलएड, टेट गासैखौबो पास जानाय, एसेबां कुवालिफाइड, बिथांमोना मानो मोजां खालामनो हाया? बेवहाय मोनसे बिथांमोना बेखौ माने साइड खालामनानै बुंबाय थायो खोथाखौ जे प्राइभेट स्कुलाव एभ्रि क्लास। One teacher. मोनफ्रोमबो खथायावनो मोनफ्रोमबो साबजेक्टनि थाखाय सासे सासे टिचार मोननो हायो आरो मोनफ्रोमबो क्लासनि थाखाय आलादा आलादा खथा दंखायो। दा जोंनिया माबायदि नोंथांमोना नुखादों बा गासैबो मिथिखायो, मोनसेल' हल, 6था क्लास, बेनिफ्राय सासेल' फोरोंगिरि। होमबा एसे साननानै नायदो, नङाबा जोङो मोनसे समाव जों बर' मिडियामखौ नांगौ होननानै जों दावराव खालामदोंमोन, दिनै बियो गोमालांनो हमगासिनो दङ। प्राइभेटआव गोबां लांगासिनो दङ माने बिमा बिफा बिथांमोना, खिन्थु जाहोना बेनो फोरोंगिरि गैया। बेनिखायनो आं खावलायनो सानदों जोंनि गभर्नमेन्ट, बिटिआर गभर्नमेन्टखौनो जे एटलिस्ट पार्मानेन्ट टिचार होनो हायाबाबो कन्ट्रेक्सुयेल, आरो कन्ट्रेक्सुयेलखौबो ओरैबायदि हो जाहाथे बै टिचारफोरा उनाव जेन क्लेम खालामनो हाया, आंखौ गभर्नमेन्ट खालामनांगौ, जोंखौ पार्मानेन्ट खालामनांगौ, बेबायदि मोनसे क्लेम खालामनो हायि बायदि मोनसे होयोब्ला आं सानदों गभर्नमेन्टआवबो जेबो हेम्पार जानाय नङा आरो बेराफारसे जोंनि फरायसालियाबो बिराद मोजां सोलिगोन। आरो पार्मानेन्ट कन्ट्रेक्सुयेल, सरि, टेम्परारि कन्ट्रेक्सुयेल, जायखौ 11 मान्थसनि थाखाय होनाय जायो आरो कलेजफोरावबो बिदिनो होयो आरो केन्द्रीय बिद्यालय माखासेफोराव बिदि होनाय जायो। बिथांमोनखौ जास्ट 11 मान्थनि थाखाय लाखिनाय जायो माबा मोनसे रिमिनारेसन होनानै, बेनि उनाव 11 मान्थसआव बिथांमोनखौ रिलिज होनाय जायो। दा बेबायदि जुदि खालामोबा जोंनि बर' मिडियामा निस्सय थांनानै थागोन आं होननानै आं सानो। बेखिनिखौनो खावलायबाय। ओमफ्राय जोबोर गोजोनथावनिबो बाथ्रा आरो दुखुनिबो बाथ्रा। जोङो बे गुदि फरायसालिया जाहैबाय बिजयपुर गुदि फरायसालि। बेयाव दिनै थांनाय 2020 मायथाइयाव टेट पास जानाय मानगोनां प्रसेन बर'आ जोंनाव बेयाव एपइन्टमेन्ट जादोंमोन। बिथांनि लोगो लोगोनो जोंनि बेयाव थाखानाय गाहाय फोरोंगिरि रबिराम ब्रह्म सारा रिटायारमेन्ट जानानै जों बिथांखौ बिदाय होदोंमोन। नाथाय बिदाय होदोंमोनब्लाबो प्रसेन बर' सार फैनायनिफ्राय जोङो सासे गोग्गो एबा राफोद फोरोंगिरि मोननानै जोबोर मोनसे मोजां थुलुंगानाय आरो जोंनि बे सिक्खा खेथ्रआव जौगानाय बायदि जों अनुभब खालामो आरो मोनदोंमोन फरायसुला फरायसुलि आरो गारजेनफ्रा। नाथाय दुखुनि बाथ्रा जाहैबाय, बिथाङा दा रोंगौथि हिसाबै दा हायार सेक्सनाव आरोबाव क'क्राझार जिल्लानि बिनाखाता होननाय हायार सेकेण्डारियाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनबावबाय। दा मा खालामनो, जों बिथांखौ हगारनो गोनां जाहैबाय आरो बिथांखौथ' सरकारानो सेलेक्ट खालामबायब्ला आरो जोंबो मान होनो गोनां जागोन। अब्लाबो जोंनियाव जोबोर समयसा दङ। बेयाव 40 प्लास माने दङ जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे फरायसालियाव। दा जोङो अब्लाबो जाहाथे सरकारा बा जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा आरो जेनेबा इडुकेसन सेक्सननि अफिसारफ्रा थाबैनो जाहाथे बेयाव सासे मेलेमजिबि मोजां मोनसे टेट पास जानाय बा जिखि जाया सरकारि मोजां गोरों फोरोंगिरि जोंनाव आरो सेंसन खालामफिनो एबा एपइन्टमेन्ट होयो, जों बेखौ हास्थायो। नाथाय बिनि गेजेरावनो आरो जों दा नोंथांमोना दिन्थिनो हागोन, बेयाव मोनसे खोथाया जाहैबाय जोंना बे बिल्डिङा दाख्लैबावैनिफ्राय नेरा नेफेरा बाना जायैनि सिगांनिफ्रायनो, फागुन मासनिफ्रायनो जोंनि फरायसालिया गोदोनानै दङ, गावजोब्बाय बिल्डिङा, इनफ्रास्ट्राकचार जेबो गैला बेयाव। दा दैबानाजों नोंथांमोना बेखौ दिन्थिनो हागोन, बिल्डिङा कमप्लिट डेमेज। दा जोंनो गोदान बिल्डिं नांगौ। दाख्लै बिआरअ सासे नायफैदोंमोन, आंबो दंफायोमोन। आं हास्थायो जाहाथे जोङो रायजोनि जानानै बे बिल्डिंखौ गोख्रैनो मेसें समाव सेंसन मोनो आरो जोङो फोरोंगिरिखौबो थाबैनो सानै साथामसो मोनो। मानो होनब्ला बेयाव बिथाङा हारसिंल'मोन आरो भिटि टिचार सासे, बिथाङा खोब माने लकेलनि बेनि फरायसालिनिफ्राय फरायनाय सासे फरायसुला हिसाबैसो गोबां माने गोख्रोङै बिथाङा एनार्जिक हिसाबै नाजानानै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ एबा गारजेनफोरखौ गोजोन होगासिनो दङ। नाथाय दा एसे ब्लेंक बायदि जानानै दङ। जाहाथे सरकारा एकदम गोख्रैनो नैबे बानानि खामानिखौबो एबा बोहैनानै नैबे फलकफ्रा गासिबो फबजोबनाय, हान्थुसे हान्थुसे न' सिङावनो, बेफोर जोंखौ जोबोर माने दुखु फोनांदों एबा जोंखौ क्लास खालामनो हायि, फोरोंगिरिफ्रा फैनो हायि आरो गथ'फ्राबो बेयाव फैनो हायि मोनसे झामेला, मोनसे जेंनाया गोग्लैगासिनो दं। आं बेखौ हास्थायो जाहाथे नोंथांमोननि मिडियानि जुगैबो नोंथांमोना।